आंनि आखाइ फारनैया नोंखौनो बरायगोन फै नों सना खाथियाव गोबाना लागोन आंनि गासै जिउ नोंनिनो जाखागोन लै आगै फैगौ बैसागाव थि खालायबाय नोंखौनो लायगोन। हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेब बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्रायहाय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' बा क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय जे दा बावैसो रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिम कार्ड बायदि दे लोगोफोर। आरो लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों लिंसार बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे नैजिब बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोर दासिमहालागै बे मिउजिक भिडिअखौ नायखो अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे सिम कार्ड बायदि मिउजिक भिडिअनि डिरेक्सन कनसेप्ट केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां सोरां बसुमतारीया दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे सिम कार्ड बायदि मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन बिथां थाजिम नार्जारिजोंनो लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथांमोना दे लोगोफोर। लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे सिम कार्ड बायदि मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अननानै खनसे लाइक खालामबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर।